अनजालु फाग्लाखौ मानो लोगो मोननांगौ दिनै मानो आरो आं मानो गोसोखांफ्लांबाय थादों आं मानसिखौनो मानो एबारनिफ्राय आं बर'आवबो थांला आनैलानावबो थांला आं फै अनजालुखौसो नुगोन आं नंगौखौसो बुंदों ना नङिखौसो बुंदों मा मिथिगौ दा आं एसे खिबो उन पिसा खालामगासिनो खोना आब' ओइ आब' मा सानबाय दङ माबा जेबो सानाखै सानदों नों आब' आं मिथिगौ नों मा सानदों आं दिनै बुंनाय नोङो अनजालु गुमैखौनो सानबाय दङ ना औलै बिबारि औ माबा मानसिखौनो सानफ्लांबाय थाबाय आङो माने लोगो मोननांगौ दिनै आङो आरो मानसिखौनो ओरैनो नायनो हायाखै आङो आरोबा नंगौखौसो बुंदों ना नङिखौसो बुंदों आब' नंगौबो जानो हागौ दे गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रा बुंनो आं आब' बुं मा बाथ्रा आब' नङाबा नोङो अनजालु गुमैखौ गनायना लाफिनदो खेबसेखिनिखौ निमाहा होदो आब' आं गियोलै बिबारि बेखौ गियो बि जुदि आंखौ लांनानै आरो सोरखौबा मोजां मोनबावोबा जेखि जाया आब' नोङो खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो चान्स होजायोथ' आरो आब' गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबाबो बेलेग नोंसोरथ' हाबाबो जालायदोंमोन मोजांबोथ' जानो हानाय ना आरो मानसिया सम लानानै सोलायोबो बेनिखायनो आंनिबा नोङो अनजालु गुमैखौ खेबसेखिनिखौ निमाहा होथारनांगौमोन आरो जुदि बिनि उनावबो गाज्रि नुबावोबा नों फैफिननो हाबावगोन सिगांनि खोथाफोरखौ बावलांदो आरो आब' खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो जालांबाय गोरोन्थियालाय बयनियाबो जाखायो आरो नोंसोर सानैबो हाबा जायामोनबा आं बेफोरबायदि बुङामोन आब' दा नोंसोरो हाबाबो जालायखादोंमोन हाबा जाखांनायनि उनाव खोथाया एसे बेलेग जायोना आब' नोङो एक्सेप्ट खालामफिनदो आब' प्लिज अननानै निमाहा होथारदो दे खेबसेखिनिखौ मोनथिला दे आरो दासो पस्तायदों बियो अनजालु गुमैया आंनिबा अनजालु गुमैया हाबा खालामबावदोंमोन खोना नङाबाथ' बिलाय थगायनानै मा मोननो आब' ओमफ्राय आब' हिन्जावालाय मा जानानै थैनाय मोननो मोनथिलालै माबा जानानै थैदोंमोन आं सोंनायबो जायासै सोङासैबो आरो नोङो सोंनांगौमोन ना आं बुंदोंना बिबारि मानसिखौ नुबानो रागा जोङो आङो थेवब्लाबो एसे उनखांखांबो मोनो आरो सिगांनि जालांनाय जाथायफोरखौ गोसोखांबाथाय आरो ओरैबायदि रागा जोङोना आङो माथो बुंबावनो आरो आब' जानो लागा दङमोन खोना बेनिखायनो जाबाय जियानो जाया मानो आब' नोङो खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो नोङो थांदो अनजालु गुमैजों आंनिबा अनजालु गुमैया एबार मोजां जासिगोन खोना दे खेबसेखिनिखौल' निमाहा होथारदो ओंखामखौ सोबाय संहैनोसै गेसआबो जोबहां जाना दङ गेसआनो संहैनोसै आं इसिङावथ' संनोनो होआ जोंफोरखौ माथो खालामबावनो संनो लुबैबाबो संनो मोनला हाबनो लुबैबाबो हाबनो मोनला इसिङावनो दिनै सानबानि उनावसो हाबबाय आं नों माइरं लांनो नागिरदों जोंनिफ्राय सोर लांफैनो होदों हा माइरंखौ हा आंनि अर्डार मोनागोलागि नोङो जोंनिफ्राय माइरं लांनो मोना इसेबो लांनो मोना गरसेबो लांनो मोना मानो बेफोरबायदि बुंदों ना बे न'नि माइरं जानो आंहाबो मोन्थाय दङ जेबो मोन्थाय गैला नोंहा दाखालि आइ बुंनायखौ नोङो खोमा लायाखैमोन नामा हा माइरङा दोन होनदों ना बे माइरंखौ लांनो जानो आंहाबो मोन्थाय दं होनना बुंदों ना नोंलाय सोरो हो आंखौ बादा होनो माइरं लांनो न'नि माइरंखौ जायाबा अबेनिखौ जानांगौ जाखो आंलाय जेब्ला माइ गायनायनि बोथोर फैयो नोंसोर थाङो गायनो हो आंसो थाङो माथो नोंसोरनियाव सोंलायनाङा मिथिबाय आंहाबो मोन्थाय दङ बुंनो थाङोबा नोंसोरनियासो मोन्थाय गैया आइनिया दं नाथाय नोंसोरनिया गैया बे नङाना नोंसोरनि नङा आंनिसो मा होनदों नोङो जोंफोरनिया बे न'आव मोन्थाय गैया खोनासं नोंनि नोमफाया जोंफोरनि बिमाखौ हाबा खालामना लाबोदों जोंहा आइनियाबो पुरा पावार दं पुरा मोन्थाय दं बे न'आव आरो आइनिया जुदि मोन्थाय दङ जोंनाबो दङ मानो होनबा जोंनि आइनि फिसा दोन माइरङा दोन र' आइखौ लिंनि र' आं आइयाथ' फैखाबायलै आइ नै जमुनाया जोंफोरनि माइरंखौ लांनो फैदों फैनाय माइरङा दोननोबा दोन मोनथिबाय गथ' नोंसा नोमफाया लांनो होफैदों नामा हा जेब्लासिम आंनि अर्डार मोना नोङो अब्लासिम नोङो माइरं लांनो मोना माइरङा दोन होनना बुंदों
मा दाखालि बुंनायफोरखौ बावजोब्बाय नामा नोंसोर मानो बेफोरबायदि खालामबाय दं आंखौ बे माइरंखौ जानो आंहाबो मोन्थाय दङ आयै आरोथ' आं ओरैनो जनानैबो जाया मिथिबाय खोथिया फुनो जाबा खोथिया फुयो माइ गायनो जाबा माइ गायो होमबा आं मानो जानो मोना आयै न'नि माइरंखौनो आरो आं ओरैनो जयै जयै जाबाबो आंखौ रायनो हागौमोन आंखौ जानो बादा होनो हागौमोन नाथाय आं मावोबो आरो न'नि माइरंखौ जानो आं सोंलायनाङा नोंसोरनियाव मानोना आंहाबो मोन्थाय दङ नोंसोरनियाल' गैया जमुना नों एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय माइरंआ दोननोबा दोन नङाबा दिगदार जागोन खिन्थु नोंखौ ना आं बिराद मोजांसो सानदोंमोन नाथाय नोङो बिमा मोनथिया बिफा मोनथिया फंबाय मोनथिया बिनानाव मोनथिया हा सासे बाजारि सिख्लानि थाखाय नोङो आंजों पंगा लानो नागिरदों बिमाजों सुथुर जानो नागिरदों फंबाय बिनानावजों सुथुर जानो नागिरदों हा बाजारि नङा आयै अम्बिकाया बाजारि नङा मानो मालायनि फिसाखौ बेफोरबायदि बाजारि होनना बुंबाय थायो आयै मोनसे बाथ्रा नाफेखौबो जुदि सोरबा बेफोरबायदि ओरैनो बदनाम होयोबा नों मोजां मोनगोन नामा नङि बाथ्राफोरावनो बेफोरबायदि बदनाम होबा नों मोजां मोनगोन मा होनदों नोङो नापेजों रुजुदों बै अम्बिकी बाजारिखौ बै अम्बिकीजों आंखौ नोङो रुजुदों जमुना नों गावनो बेफोरबायदि गावनो बाजारि नोंबो बेनिखायनो बेजों लोगो जादों मिथिबाय नापे नोंनिया बांद्राय जाबाय मिथिबाय गावखौ बुंनायखाय थैनाय बायदि लाजि मोनदों हा ओइ जमुना नोङो बेनिफ्राय थांनोबा थां आंनि इसिंनिफ्राय ओंखारलां माइरंआ नों लांनो मोना नङाबा खिन्थु दिगदार दङ नाथाय आयै मानो बेफोरबायदि खालामबाय दङ नोंसोर आंजों मा आंनि फारसे एसेबो अननाय गैला नामा गथ' सानैया आलाय सिलाय जानायखायसो रावबो गैयैखायसो आं मदद खालामदों लाखिदों न'आव सोरनि खोथा लानानै जोंफोरखौ बेफोरबायदि खालामदों आयै नोङो बेफोरबायदि नङा अम्बिकाया आं मिन्थिगौ आरो बियो गुमा खफ्रिनि बाथ्राखौ फार्स्ट फैनायावनो आंनो खिन्थाखादों जमुना नों गाबबाबो मिनिबाबो ना नोङो न'नि माइरंखौ जानो मोना नोंनो फैसा थाइसेबो होआ माइरं गरसेबो जानो होआ आङो आरो जुदि नोंसानो ओमफ्रायाबो जुदि नोंनो थाइसे फैसा हरोना खोनायना आं मालाबा नोंनो हरनाय मुझसे बुरा कोई नहीं होगा ओंखाम उखैदों आयै बेसेथ' बायना जाबाय थानो फैसा गैला जोंफोरनियाव अननानै माइरंखौ लांनो होना आयै होआ होनना बुंदोंना खेबसे बुंबाथाय बुजि मोना नामा दोन आंनि माइरंआ दोन बे माइरंआ आंनिसो मोनथिबाय आरो नोंनि बुंदों खैथा फुनाय टाइमाव खैथा फुयो माइ गायनाय टाइमाव माइ गायो नोङो हारसिं खैथा फुयो हा हारसिं माइ गायो हाजिरा खामलाफोरबो लागायो माथो हा ओमफ्राय बै हाजिरा खामलाफोरखौ सोर लागायो आंसो लागायो नोंसानो ओमफ्राया नङा आंसो मैगं फानै हाजिरा खामला होयो मिथिबाय नोंसानो ओमफ्राया होआ नोङो जेसेबांखिनि गायदोंना नों जाजोबखाबाय मिथिबाय नोङो हाइस दब्लायनैफोर गायो आरो दब्लायनै नोंलाय दब्लायनिख्रुइ बांद्रायसो जाबाय माथो नोंनि माइ गायनाय दब्लायनैखौ नों मालाबानो फिनिश खालामखांबाय माइरंआ दोन जेब्लासिम नोङो अम्बिकाखौ बे न'आव लाखियोना अब्लासिम आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ आरो आंनि माइरं गरसेबो जानो मोना आयै उन्दोलै एसे जोंफोरखौबो गावनिनो फिसा साननानै गावनि फिसानिख्रुइबो बांद्रायसो अनसिनोमोन आं नोंखौ मिथिबाय दख'ना नांगौ होनबानो दख'ना होयोमोन गस्ला नांगौ होनबानो गस्ला होयोमोन आं नाथाय नों दिनै सासे बाजारि सिख्लानि थाखाय आंजों पंगा लादों आंजों नांज्लायनो फैदों अननायबो लानो रोङा अननायथ' होनोनो रोंखाया देनाय नोङो दिनैनिफ्राय जुदि आंनि इसिङाव हाबनाय नुबावोना नोंनि आथिं सिफायना दोनगोन आं नोंनि आथिं सिफायना दोननो हायाबा आंनि मुङाबो खबाइस्रि नङा दिनैखिनिखौ निमाहा होबाय आं नाथाय बै खेबसेयाव जुदि नों फैबावोना नों नाथाय माइरंखौ लांनो मोना दोन नङाबा दिगदार जागोन दोननोबा दोन थां बेनिफ्राय जागोन दे जागोन जाया नोंसोरनो जादो आंनि भागोखौबो नाथाय आयै मोनसे खोथा गोसोआव लाखि सानसे समाव नोंनो जोंफोरखौनो नांगौ जागोन नोङो जेरैबायदि दाय गैयैयावनो जोंफोरखौ एसेबां मुगैदों एसेबां अयनाय खालामदों नों नायबाय थायै सानसे नङा सानसे जोंफोरखौनो नांगौ जागोन नों नायबाय था उनावसो बुजि मोनगोन नोङो ए गसाय सावबो होलायबाय नोङो आंखौ हा
नोंनि सावा नाङाहाय गथ'आ आंनियाव मिथिबाय आंनि सावासो नोंनियाव नांगोन नोंसोर सानैयासो आलाय सिलाय जागोन उनाव नोङो अम्बिकिखौ होखानो गोनां जागोन उनाव नोङो आंखौनो नांगौ जागोन फस्थायगोन नोङो ओरैबायदि फस्थायगोन ना नोङो जमुना बे खबाइस्रि बिमाखौनो नांगौ जाफिनगोन मिथिबाय मोनसे खोथा गोसोआव लाखियायै सैथोआ जेब्लायबो जै जाखायो सानसेबाबो जाखायो नों नायबाय था न' एसे लेवरा सोर सैथो हा ओइ बाजारिया हा ना नोङो नाङा दे जाया जों न'नि माइरं नोंसोरनो जा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आंहा दिनै समनि एसे आंखाल आरो मैयाबो सम मोनासै आं हगारनो गाबोननो सम मोनबाथाय गोलावै हगारगोन सानदों आरोना मा जायो नायनोसै दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ